media naitong nairokno chini loge tongo TSF ni central tei chini TSF ni block divisional president chini YTF ni district president chini block ni joto chini warrior Pramotha ebong TSF chini joto milai chini lama kasuklai tongo chini train station chini kasuklai ebong tabuk Jolaibari station जों ताबो अरनि ट्रेन डाइरेक्ट साब्रुमो थांनाय अरनो तंनाय जतक्षण पर्यन्त जिनि दाबि जों माया এবং जिनि जे जारायरक जे स्टुडेन्ट जारा तंनाय दिनियो रोमान स्क्रिप्ट बाय सुइनानि थांला दिनि गोबांमा जिनि स्टेट गभर्नमेन्ट रक बादा जे खायमानि अबनो तैनो जों दिनि आन्दोलन खायो এবং जिनि जे दाबि अब नाय्य दाबि এবং जिनि जे दाबि तंनाय अब जिनि स्टुडेन्ट रक ब्रंनि दाबि कारण स्टुडेन्ट रक सिउ बु हरक बाय ब्रक सुइनाय बु स्क्रिप्ट बाय ब्रक सुइनाय अबनो जिनि जे दाबि अ दाबि न जाते जों दाति मानानि बागै जों ताबो इनडिफिनिटली स्ट्राइक दाखुजा अ स्ट्राइक न जों सम्पूर्ण फायनानि बागै जों जत चाइतुग्लायनाय एबं जों थानसा खालायै जिनि बुबाग्राबो अ दाबि न समर्थन खालायै जत YTF जत TWF जत तिप्रामथानि बररक नुबो साख्लाय मुं दङ जे जत पाल खालायै जों अ स्ट्राइक न खालायै दिनियो जिनि अधिवेशन चलित विधानसभा अरबती सानाय एवं जों आशा खालायो जिनि अ रोमान स्क्रिप्ट न जाते दाति खायरनानि बागै जों जत पाल खालायै जों दिनि रोड ब्लक खालायजा एवं ट्रेन स्टेशन ब्लक खालायजा हामबाय बेलेके हामबाय जिनि ससियेल मिडिया नायतों नायरकनो जिनि लगे दङ TSF नि सेन्ट्रल तै जिनि TSF नि ब्लक डिविजनल प्रेसिडेंट जिनि YTF नि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट जिनि ब्लक नि जत जिनि वारियर Pramotha एवं TSF जिनि जत मिलाय जों दिनि लामा कासुक्लाय दं जिनि ट्रेन स्टेशन जों कासुक्लाय एवं ताबुक जलाइबारि स्टेशन जों ताबुक अरनि ट्रेन डाइरेक्ट साब्रुमो थांनाय अरनो तंनाय जतक्षण पर्यन्त जिनि दाबि जों माया एवं जिनि जे जारायरक जे स्टुडेन्ट जारा तंनाय दिनियो रोमान स्क्रिप्ट बाय सुइनानि थांला दिनि गोबांमा जिनि स्टेट गभर्नमेन्ट रक बादा जे खायमानि अबनो तैनो जों दिनि आन्दोलन खायो एवं जिनि जे दाबि